गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंसोरनि लागै मोननैसो गोनांथार रादाबफोर लाबोदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो। आरो भिडिअखौ मोजां मोनबा अन्नानै लाइक आरो शेयार खालामदो आरो गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो। दानिया नायलांदो। उदालगुरि डिस्ट्रिक्ट दैबां बाजारनि खाथियाव पुलिसजों इनकाउन्टार खालामजानाय सुबुंखौ बुरखांनानै दायो टेस्ट खालामनायनि उनाव डिम्बिश्वर मसाहारि होननानै फोरमान जाबाय। दायो बे केसखौ आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया CIDनि आखायाव गथायबाय होननानै मोनथिनाय जादों आरो CIDखौ इनभेस्टिगेसन खालामनो थाखाय अर्डारखौ मैया पास खालामबाय होननानैबो मोनथिनाय जादों। दायो CIDआ बे केसनि रिपर्टखौ इनभेस्टिगेसन खालामनानै 15 डेजनि गेजेराव होनो नांगोन आरो DGPआबो 14 डेजनि गेजेरावनो बेखौ होनो नांगोन। डिम्बिश्वरनि आखायाव पुलिस साब इन्सपेक्टर हिराज्यति पेगी आरो पुलिस कनस्टेबल सुकुमार बर्मनआ जोखोम जादों होननानै रादाब मोनदों आरो बे नंगौना नङा CIDआ बेखौ इनभेस्टिगेसन खालामगोन आरो रिपर्टनि बायदिब्ला डिम्बिश्वर आरो केनारामा सिखाव खावनो थांनाय समाव पुलिसखौ मोखांजों मोखां लोगो मोनदोंमोन आरो बेयावनो पुलिसखौ डिम्बिश्वरा गुलि गावदों होननानै पुलिसआ रिपर्ट होदों आरो बिथांमोनखौ पुलिसखौ गुलि गावनायखायसो पुलिसआ गावसोरखौ सेभ खालामनो थाखाय गुलि गावफाफिननायावसो डिम्बिश्वर मसाहारिया थैदों होननानै मोनथिनाय जादों। दा बेखौ नंगौना नङा CIDआ रिपर्ट होगोन आरो बिनि उनावसो बेखौ मिन्थिनो हासिगोन। आरो गोबां मानसिफोरानो डिमान्ड खालामदों दि डिम्बिश्वरनि नखरनो 1 कोटि रां होनांगौ होननानै। नाथाय जुदि डिम्बिश्वरनि आखाइनिफ्राय पिस्तलखौ मोनमारदोंब्ला आरो बिथाङा पुलिसखौ गुलि गावमारदोंब्ला केसआ उल्टासो जानो हागौ होनना मिन्थिनाय जादों। आरो आसाम सरकारा डिमान्ड खालामनायखौ होगोन ना होआ बे सन्देह जागोन। आरो जुदि बिथांनिफ्राय जेबो पिस्तल मोनाखै आरो जेबो गोरोन्थि मोनाखैब्ला बेनि फिसाज्लाया सरकारि साख्रि मोनगोन। मैयानिफ्राय गेस सिलिन्डारनि दामखौ आरो बारायबावबाय होननानै रादाब मोननाय जादों। न'आव सालायनाय गेसखौ 50 रां आरो कमार्शियेल गेसखौ 340.5 रां आरो दायो न'आव सालायनाय गेसआ गासै 1103 जाबाय आरो कमार्शियेल गेसआ गासै 2119.5 फैसा जाबाय होननानै रादाब मोननाय जादों। आरो APDCL आसाम पावार डिपार्टमेन्टआबो फैगौ 1 एप्रिलनिफ्राय 1 इउनिटआव 1 रां बिलखौ बारायबावसिगोन होननानै रादाब मोननाय जादों आरो APDCLआ मानि थाखाय बिलखौ बारायबाय थादों बेनि बागै जेबो मोनथियाखै आरो जेबो रादाब मोननाय जायाखै। थांनाय मंगलबार खालि हेन्डरिटेन केमिस्ट्रि कुइसन पेपार लिक जादों होननानै ससियेल मिडियायाव गोबां गोसारगासिनो दङ। बेनि बागै आसामनि एडुकेशन मिनिस्टार रनज पेगु बिथाङा बुंदों दि कुइसन पेपारा लिक जायाखै होननानै आरो बेनि हेंथायै गुवाहाटी चान्दमारियाव FIR होबाय होननानै मोनथिनाय जादों आरो ASU स्टुडेन्ट इउनियन बिथांमोनाबो बेनि बागै हाई लेभेल इनभेस्टिगेसन जानांगौ होननानै डिमान्ड खालामदों। आसामाव मैयानिफ्राय मेसिनजों दानाय गामसा, मेख्ला सादोर, आर'नाइ, दख'ना बेफोरखौ फाननो मोननाय नंला होननानै फोसावनाय जाबाय आरो मेसिनजों बनायनाय जायगाफोरावबो नटिसफोरखौ हरखाबाय होननानै मिन्थिनाय जादों आरो बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि DC SPफोरखौ नागिरनो थाखाय अर्डार होबाय आरो बेखौ उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जेरै नागिरनानै हमदोंमोन बेबायदि मेसिनजों दानाय जिफोरखौ बानायनानै फानदोंब्ला बिथांमोनखौ बेबायदि नागिरनानै एरेस्ट खालामनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों। आसाम तिनसुकिया डिस्ट्रिक्टनि दमदमायाव मैया सासे आर्मिया गावखौनो फुंनि 3 रिंगासोआव गावनि रुमावनो गावथारनानै लायो। बिथाङा गावखौ मानो गावथारनानै लाखो बेनि थाखाय जेबो रादाब मोननाय जायाखै आरो बिथांनि मुङा अश'कमोन। नागालेन्ड, त्रिपुरा, मेघालयाव जानाय इलेक्शननि भटखौ दिनै फुंनि 8 रिंगानिफ्राय सानगासिनो दङ आरो बेनि रिजाल्टखौ दिनैनो होगोन आरो दिनैनि गेजेरावनो गोबां सुबुंफोरा देरहानानै MLA जानो हासिगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो भिडिअ गोदानबा अन्नानै भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबनायसिम नायजानायनि थाखाय गोजोन्थों।